ड्रिम 11 बोरै गेलेयो नायदोलाय नै 7:30 जागोन दिनै चेन्नाइजों पान्जाबजों। थ' नायदो बोरै गेलेयो नै प्राइसफोरखौ नायबानो जाबाय। 259 नि मोनगोन नै 59 नि बेसेबां प्राइस दं नै। फार्स्ट रेंकआव 2 crore, सेकेन्ड रेंकआव 1 crore बेफोरनो प्राइसआ। थ' दानिया नायबावदो नै 39 नि सिबां मोनगोन 49 नि नै बेफोरबायदिनो प्राइसआ। थ' दानिया टिमखौ नायनोसै दाना टिम क्रेडिट खालामसै नै नायदो टिम बानायबाय होमबा चेन्नाइआव जागोन। बिदिबा आं लानोसै बाटलारखौ लानोसै सासे सानै लाबाय। दा बिनि उनाव थांसै बेट गायकार सिफुन बेखौबो लानांगोन। मिसालखौ लानोसै। थ' बेखौ लाबाय अलराउन्डारनिफ्राय बेखौ लाबाय मइन आलिखौ नांला। थ' बलारनिफ्राय थांसै पाथिराना लानांगोन। बेखौ लानांगोन रेनमानखौ लानांगोन। ओमफ्राय हर्षल पाटेलखौ लानांगोन। थ' लायोबा दाना बेखौ लाबाय। थ' नायनोसै नै टिमखौ। थ' फार्स्ट जुदि पान्जाबा बुगोरोबा बेखौ केप्टेन बानायगोन। ओमफ्राय जुदि इसोरबो माबायोबा चेन्नाइआ बुयोबा बेखौ केप्टेन बेखौ वाइस केप्टेन लागोन। बेखौ वाइस केप्टेन लागोन। ओमफ्राय जुदि पान्जाब बुगोरोबा बे केप्टेन बे वाइस केप्टेन जागोन। वाइस केप्टेन जागोन। थ' होमबा आंना दानि थाखाय जाहैबाय सिबि दुबेखौ लागोन केप्टेन। ओमफ्राय सामकारनखौ लागोन आं केप्टेन। थ' दानि थाखाय खेलाया जाथ'बाय नै सेभ खालामसै। थ' आं दाना टिमखौ लागायनोसै आरोना। 59 निखौनो होगोन आरो नै मोनसे लागायगोन आरोना 59 निखौ लागायगोन। 59 निखौ नै होबाय आं जयनिं खालामबाय नै। थ' दानिया जाबाय आंना खेलाया। थ' नायदो माइ टिमाव नै आंना टिम मोनसे लागायना दोनखाबायानो। आं दा बेखौ चेन्ज खालामफिनगोन आरोना। दा दसे लाइन आप जाबा 7:30 नालाय 7 बाजियाव लाइन आप जाबाथाय बेखौ चेन्ज खालामफिनगोन आरो। थ' नोंथांमोनाबो गेलेदो नायदो आरो नै सोर मोनो सोर मोना नोंसोर नायबानो जाबाय। खेलाया मैयानिखौ सोर मोनदों नाय। रेंक 1आव नै बे मोनदों नै नायबानो जाबाय नै मैयानि मोननाया बे मोनदों। ओमफ्राय नैबाव नायबानो जाबाय आंबो होदोंमोन नालाय मैया लखनौआव होदोंमोन आं। थ' नै आं मुल फैसाखौ मोनफिनदों आरो। मैया सोर मोनदोंमोन नै बे मोनदों नै बे मानसिया मोनदों आरो नै रुनका काम्बस नामा बे मोनदों नैबे मोनदों। इसोर मोनजोबदों आरोना। ओमफ्राय आंहा बेखौनो बे मोनफिनदों नै आंनिया बानायनाया केप्टेना बहुत रं जादों। थ' आंखौ केप्टेन होनांगौमोन बेखौ वाइस केप्टेन होनांगौमोन होमबानो जागौमोन आरोना। माथो खालामनो आरो खाफालाव थाबा मोनबाय खाफालाव गैयाबाथ' मोनला आरो।